नुबाय सोरां बेखौबा नों बेदरखौ थांजोबगोन ना थांजोबासो सानदोंमोन नङा होमबा? साननायाथ' बिदिनो सानदोंमोन आरोलै। ओरैनि उरला बेदराखि सोरबा थाङा जाबाय गोथावखानलाय बेखायनोथ' मालाय बयबो लांजोब्बाय। ओमफ्रायनिथ' दायो आङो इमि बरसाखौबो लिंहरखाबाय आइ आफामोनखौबो लिंहरदोंमोन ओमफ्राय फैना फैयाथाय। मालाबा लिंहरबावबाय? ओं लिंहराबा माथो न'आव अमा सिथारनायानो लिंहरा जाबाय सोरबा। बिसोरबो फैयोबा मोजां जागोन आरोलै ज'नो इन्ट्रेस्ट जागोन ना बेखायनो लिंहरबाय आरोलै आङो। दे होमबा मोजाङानोथ'। एबाराहाय सोरां न'आवनो स्राय थांनोसै ना माथो होनो? इमि नोंसोर फैबाय मोजां मोनबाय दे आरो आङो। जोंथ' फैबायानो थायो ओमफ्राय जेरै गावहासो थांला नङाना। जोंथ' बयबो रायखांबाय थायो गावखौनो आइबो आफाबो आरो आफायाथ' एखनबा नों दालायथो माबा माबि बिहरोमोन ना मेथाइफोर लाबोलायोमोन दाबो एखनबा लाबोबावोसो। नाथाय नोंसो फैला दिनै जेरै फैनोनो सानला माथो नोङो। माथो खालामबावनो इमि दिनै ओजों न'आवबो रावबो गैला जोंहा आइमोना हारसिं जायो आइजों आगैजों। आं माबोरै गालानानै थांनो नङो बिसोरखौनो। नाथाय अब्लाबोथ' ना जेरै नोंथ' सम सम फैनानै नायफैनोनो हाखायोमोन माथो। अब्लाबोथ' ना इमि न'आव थानाय बायदि जायाना। दे आरो होमबालाय आं बुंथ'ला जेबो। ओमफ्राय नै गावहा माबायाव फैबाय माइबा माबिसो रायलायलायबाय बेयाव फैनानै एसे फुरा इन्ट्रेस्ट रायलायब्रा सिगांनि बायदि। सिगांनि बायदियाथ' बबाव थाबावनो दिनै एसेबाबो सोलायखागोन ना। नोंबो सोलायबाय आंबो सोलायबाय आरोथ' मा सोलायखो जोंनि जिउआव। आंथ' नायनि दसेनो मा जाखायो मानसिनि जिउआवबो। आंनि जिउखौथ' माथो बुंबावनो दिनै दसेनो बुंलासो आङो। अब्लाबोथ' ना उनावबाबो एसेबाबो मोजां जाखायो दे दालायथो नों आरो सोरां नोंसिनि गेजेरावबोथ' दायो गासिबो थिगानो दङ ना? माथो बुंबावनो आरोना दंसाबो एसे मोजाङैनो। बेखौ खोनानानैथ' आङो मिस्टि जानो लुगैखाबाय दा। मानो होनोबा माब्ला नोंसोर मिलायफिनगोन बेखौनो सानबाय थायोमोन आङो आरो दा बेफोरबायदिखौ खोनानानै मोजां मोनबाय आरो आंनि गोसोआ। आरोथ' आइमोनाबो फैयोमोनबा बांसिन मोजां मोनबावगौमोन आङो। दे जेबो नंला बैसागुआव फैयोबालाय। ओमफ्राय दिनैथ' जोंहा रायलायनो दिन थांसिगोन नामा? आरो जों सानैजों लोगो मोनबा माबायदि जायोमोन आगोलावबा मा होनबावगोन आरो। आंनि आबासना बेसेदि गोसोखाङो आं नोंखौ दिनै। नाथाय दालाय हास्थायबालाय बहा मोनफिनगोन आंलाय नोंखौ दिनै। आंनि दि बेसेबा गोजानावसो दंसै नोङो। आंना सन'आ मा सानगासिनोबा? ना आंखौसो गोसोखांदों नामा? नङाथ' जोंनि फिसालाखौसो गोसोखांदोंमोन आङो। जोंनि फिसाला? होमबालाय नों बुङोबालाय नानिखौनो लायनोसै नामा एबार? बहानिफ्राय? बायनानै लायनोसै आरोलै ना माथो होनो नागिरबानो मोनगोन ना। नै नोङो आजां गाजां होनखायो नङा होमबा सोरनिखौलाय मोनबाय बायनांगौ जाखोसै। मानोथो मोना जानांगौ देनाय। गामिफोराव फैबाथाय जा मोजां नाङो न' सिरि आंथ' बिराद मोजां मोनखायो। होमबा नोंबो थाफैदो आरोलै गामियाव। जात बुङो नोंबो ना आं थाफैयालै गामियाव। आरोथ' आइ आफामोननिफ्रायनो गोजान थांखाया आङो। बरसा आइ आफामोनजों थागोन ना जोंहा अराय जिउ आरो गोजान थांनायनि बाथ्रा दा बुंसै बिदि। बुंनायफ्राबो नायलाय। दालायथ' जोंल'सै ना आरोथ' जेरै मोनाबा थांफिनगोन ना थांफिना। दे होमबालाय। बोरै जाखो देनाय सनु आलासि लेंहरलायनाया बिदि जाबाय नोंना? जानो सोरां आं लोमजाबायना। मुलि जाबाबो मोजां मोनासै आरो। जानोबा मानोबा बिदि लोमजाखो आङो? होमबाथ' डक्टरनावसो थांनांसिगोन माथो। आं थांनो बायोलै। बानानैथ' लोमजागायाना थांनांगोन माथो। आं थांनो गियोलै सोरां। जाम्बि होनोब्रा बेलाय डक्टरालाय मा खालामनांगौ नोंखौलाय? दा लांगोन आङो। मा लोमजाबाय बेलाय आं दसेनो जानला मानलानो। मानोथोबा लोमजाला बायखो? आंलिना बेदर जानो आलासि लेंहरलायबाय बिदिसो जाना होबाय दिनै। जुरि एसे मोजां मोनबाय नामा नोङो? मानसियानो माथो मुलि जाबाबो मोजां मोनाखैनो। आइ मारैथो बेबायदि लोमजाब्रबखो दिनै नोङो? जानो इमि नोंसोरखौ इमान मोजां लेंहरबाय आङो ओमफ्राय बिदिसो जाना होबाय दिनै। डक्टरनावनो खेबसे लांसै नामा मा जादों बेबा?
आंथ' सोरां खेबसे लांना फैस्राखादों नोङो आरो लोमजाहांनायावनो लांखायाबा उनाव बारा जागोन न'। नोंसोरखौ इमान मोजां लिंहरबाय मानोबा बिदि जाखो आङो। बे आरो जेरै बेफोरखौ दा सानबाय दाथारथोसै नों मोजाङैल' हामग्रोदो ना। दे होमबा सोरां लांना फैब्रबदो दसे डक्टरनाव देखायखानानै। बेखौबा मानसिया माथो थाङासो होनबावदों। जुदि थाङा जायो नामा सोरबा दे दसे थांना फै जेबो जाया दे। थांसै ना होमबा? थांथ' बाथारदोंमोनलै सोरां ओमफ्राय होमबाबो खेबसे थांना फैखानोसै दे। दे जेरै जों बेवहायनो थागोन ना माथो जानो दे। माथो मानसियानो दहायसो मोजांथारमोनलाय दानो बिदि जाबाय आरोना। दे जेबो नङा दा डक्टराव थांबा मा हामगोन ना। आं बायोलै डक्टरनाव थांनो सोरां। बाराबा नों जेबो जायैखायसो बिदि मोनदोंदां। जादोंमोनथ'। ओइ साला माथो बेमारि रखमसो मोनबायलै आङो। दसेनो मा जायो दिनै दा माबा आंनो बेमारि रखमसो जाबाय। ओमफ्राय खोनाबायना बरसा जेरिया मायबा देहायानो थिग नङानो। माथो जाखो माथो दहाय मोजांमोनथ'। जानोबा हरखाबैबा मानो बिदि जाखो। बेखायनो सोरांखौ बुंदोंमोन आङो डक्टरनावनो खेबसे लांना फैदो होननानै। मुलि जाबाबो मोजां मोनाखै नामानो। माथो जाखोबा दसेनो। जानो आरो दा डक्टरनाव थांबासो मिन्थिसिगोन। माथो जोंखौ इमान मोजां लिंहरनायानो माबोरै जाखोलै। दे जेबो नङा मानसिनि देहाना आरो दसेनो मा जायो मा जाया मिन्थियाना जोङो। बेनोथ' जाहैबाय आरो। दे अब्लाबो जेबो नंला दे। ओमफ्राय नोंहाथ' हारसिंसो जिरायनांसिगोन। हारसिं बबाव देनाय मबाइल दंना मबाइल नायबाय थागोन आरोलै। माखौबा बुंनायाबो नायनाय। ओमफ्राय नोंखौ ओंखाम उखैयाखै? ओंखामथ' उखैयाखैमोनलै आइयासो माबा लाबोनो नागिरदोंमोन नामा आंनो। मा लाबोनो नागिरदोंमोनबा? जानोबा गावसो मिथिगौ आरो। जेखियानो जाया मानो जौ दालोंखा हले मानसिया। जाम्बि जाम्बि बुङोब्रा नोंलाय। जोंहा दा ओमफ्राय बेदर जानोसै न' एवगासिनो दङमोन। ओमफ्रायथ' आइमोनाबो फैखाबानो जायोमोन बैसागुबासो फैगोननो। दसेनो मा जायोब्रा देने नों। जानो आं जानो होनना जायाखैना। दे आरो जेबो नंला डक्टरनाव फैखाबायना दालाय मोजां जासिगोन दे। हे सोरां मुलिखौ हले जानो बायोलै आङो। नों जानो बायो होनबा जागोन नामा सोरबा। गावहा गोथाव मोनथारो खोमा आरो मुलिखौ जानो आं बायोलै। जानला माला मानसिलै बेलाय डक्टराव फैनाय माने। जेबो नङा दे आरो जबरदस्तिबाबो दौगोन आरोलै मुलिखौ। नै नोङो दसेनो लोमजाब्रबबाय आरोना नों। माथो बुंनो आरोलै लोमजानायाखि सोरबा खिन्थानानै फैयो नामा। आदसा ओमफ्राय अमा बेदर जानांगौ जोंहा बिदि जाबाय आरोना नोंना। मा मिथिगौ दिनै आङो। जेबोथ' बारा गिनांगौनि खोथा गैखाया खोमालै ना। जानो आरो डक्टरासोबा मा बेमार मोनो आंनियाव। मा ओमफ्राय बुंनाया जानला मालानो गोदाव सोराव बेमार जालाबायो नामा सोरबा। मानसिनि जिउ माथो जाब्रबो मिथियाना सोरां। बांद्राय सानद्रायबाय नामा नोङो जेबो नङा दे। माथोबा दाबो फैयालै डक्टरालाय आं खोनासंनो लुबैबायना। दा फैगोन आरोलै दसेखौनो नेथ'नो हाया जाहैबाय नोङो। नेनोथ' हायोलै बास जेबो प्रब्लेम गैयाबानो जाबाय। आदसा ओमफ्राय गासिबो थिगैथ' दंना? माने जेबो गिनांगौनि बाथ्राथ' गैयाना सार आं थैनायनि लामायावथ' गैयाना। नों मा होन नोङो गोदाव सोराव। ओरैनो बुंबाय आरोलै सार आं। बुंनो जेबोखौनो मोनथारासै आरोना नों। दे ओमफ्राय सार खिन्थादो एसे माथो जादोंबा। माने जेबो गिनांगौनिथ' खोथा गैयाना। आदसा गिनांगौनि बाथ्रायाथ' बिदि जेबो गैया गैनाया नाथाय मोनसे प्रब्लेम मोनदों। नुबायना सोर आं प्रब्लेम मोनमारथारबायसो। आरे बाबा खोनासंग्रोस'ना मा प्रब्लेम मोनदों बेबा। दे सार खिन्थादो अब्ला माथो प्रब्लेम मोनखो आंनियावहा। सार माथो जादोंबा? ओरैनोथ' जेबो गिनांगौनि खोथा गैयामोन नाथायबा हले नोंथांनि हिन्जावा बिमा जानाया आसा खम दं। मायो? मा बुंनो सानदों नोंलाय? माने रिपर्टफोरावबो एसे मिस्टेक जानो हागौ ना। नङा नङा जों जेखौ मोनदों नायनानै बेखौनो बुंदों आरो जोंजों मिस्टेक जानोनो हाया। माने मा बुंनो सानदों आंनि हिन्जावा बिमा जानो हाला? औ नंगौ नोंथां बिमा जानायनि आसाया जोबोद खम। बिदिबा आं माब्लाबाबो बिमा जानो हाला? नङालै जुलि मोनथिबायना बे डक्टरा ओरैनोसो होनदों बियो। जों बेलेगाव नायबावगोन ना। नाथाय जोंथ' जेखौ नंगौ बेखौसो बुंदों नोंथां। जानोनो हाया नों होननाया फोथाया आङो। आरो जुदि नोंनि बुंनाया उनाव नंखाय जायोबा मोनथिना लाखा।
मारै बिदि जानो हानांगौ जानोनो हाबाय हाबाब हानो सिङाव जिरायनो हागौमोन बाहेरायावसो जिरायबाय गावसोरहा देना जेबो नङा आयै माथो जानो बाहेरायाव जिरायनायालाय औ आरो बाहेरानि बारासो खथ्थ' मोजां न' सिंनि फांखानिफ्राय नङा होमबा नंनायालाय नंगौ अब्लाबो आरोहाय ओमफ्राय नै जोंनासो नानिया हा आलासिखौ इमान मोजां लिंहरबाय गावहासो दाना मा जाखो हस्पिटालाव थांगुलायनायनो जेबो नंला बेबा मा जादों दा फैबासो मिन्थिसिगोन नङा होमबा आरोथ' नायजाखानायानो मोजांबो बेबायदि फिसा लोमजाहांनायबाबो उनावबा आरो मा जाया थांखानायानो मोजां जादों बोरैबा दे दा गावसोर फैथोंसैल' बिदिबा ओमफ्रायथ' जेरियाथ' थाङासो होनबावदोंमोन ओमफ्राय सोराङासो जबरदस्ति लांबायानो बायो बियो बिदिनो बेफोरबायदि डक्टर होनबाथाय थांनोनो बायो मानसियानो लोमजाबाबो ओमफ्रायथ' आयै दासान्दि गासिबो मोजां ना माने सोरांजों जुरिजों बारा दावराव दावसिथ' खालामला दासान्दिलाय जेबो नंथ'लामोन नंनाया बिदिनो गावसोरजोंलाय ओरैनो एसे एनैया जालायबाय थाखायो नांलाय दांसियालाय ओमफ्राय सिगांनि बायदिथ' नंला नंनायालाय नंला गावसोर बुजिलायबाय खोमा आरो दे बेनो मोजां जाबाय गावसोर बुजिलायदोंबालाय आरोथ' जोंबो बेखौनो लुबैखादोंमोन नङा होमबा जोंना सोराङाबो एसे माबाथारालाय मानसियानो जावैसोखौल' बुंबा जाया जोंनाबो फिसाजोनि मानसिया अख्राना बेबो दे होमबालाय गावसोरनि गोसोसै आरो औ हाबिखौनोथ' ओमफ्राय जामायजो मोनाबो फैबा मोजां जागौमोनलायो ज'नो इन्टारेस्ट जागौमोन लिंनायालाय जुरिया लिंहरखादोंमोन आइयासो फैदियाना आंबो लिंबावदोंमोन खेबसे दहायो फैयासै दे बिदिबालाय बैसागुआवनो फैथोंसै ज'नो खेबसे आरोथ' जुरि सोरां मोनाबा माला सफैगोन जानो बेबा खैथासोआव मोनफैबावगोन आं माब्लाबाबो बिमा जानो हाला नाथाय मारै जानो हानांगौ बेलाय जुरि बे डक्टरनि खोथाखौनो लायो नामा सोरबा नाथाय डक्टरा मालाय मानोथो थगायनो दिनै आं फोथाया बेफोरखौ नाथाय नोंनि फोथायनाय फोथायिजों सैथोआथ' सोलायलाना सोरां जानोनो हाया बियो दा सोरबा सोंबा सोरां जेबो नङा दे आरो मा जानो खिन्थागोन आरो न' सिङाव थांनो थां जुरि नै माथो सानैबो सफैबायानो नोंसोरखौसो लिंहरनानै ओरैनो थाबाय थानाय जाबाय नङा होमबा दे आरो जोंखौ जेबो नांजानो नाङा ओमफ्राय नोंसोर दासो फैदों आथिं आखाइ सुग्रोदो दा रायलायबाय थागोन न' ओमफ्राय गासिबोथ' मोजांखाना मा होनना खिन्थाबावनांगौ जाखोबा दे जुरि आरोथ' नोंहाबो देहाया बांद्राय थिग नङा न' सिङाव थांदो थां ओइ सोरां ओमफ्राय माथो सानैबो सिरि दिनै गासिबो मोजां ना जोंथ' गावसोरखौनो नेगासिनो दहायनिफ्रायनो सोरांनि जिउआवलाय मालाथो मोजां जाफेर देनाय मिथिखाया होमबा नों इमे दे दाथ' होमबा आं आथिं आखाइ सुनि मा होनलांखोबा बुजिलायलाङासै आङो सोरां होनदोंलै बहा थांनो नागिरदों दिनै नोङो दसे हारसिं थानो लुगैदों आं हगार नाङा आं थाङा नोंखौ हारसिं जेरावबो सोरां नों आंखौ नागारनानैसो थांनो नागिरदों नङा होनलाय हगार होनदों आं जुरि नों जेराव थांगोन होमबा आंबो थांफागोन ना आं बुंखाबायना सोरां आं नोंखौ जेरावबो थाङो होननानै थाङोआ मानो थाङो आङो ओमफ्राय आं थांगोन मानो थांगोन आं हारसिं थानो लुगैदों होननायखौ खोनायाखै नोङो औ खोनायाखै आङो आरो खोनासंनोबो गोसो गैया आङो सोरां होनबाय बिदिबा नों आंनि खोथाखौ मानिया आरो दिनै ओमफ्राय नोंखौ जेरावबो लांफानांगौ आरो आं हारसिं थानो लुगैदों होनखाबायना आङो नै आइ जुरि माथो जादों जुरि दिनै नायना आइ सोराङा बहा थांनो नागिरदों आंखौ नागारनानै थांनो नागिरदों बियो हाबाब आहा मा होनखो आइ आइ सोरांखौ लाखिनाय बहा थांनो नागिरदों बियो दिनै हनै आं बादा होनबाबो मानियाखै हनै बहा थांनो ओंखारदों बियो नै आइ जुरि हा माथो जादों ओमफ्रायलाय औ जुरि मानोथो दावराव दावसि लाखिनाय आइ लाखिनाय सोरांखौ नागारनानै थांगोन बियो आंखौ नङाबा नै जावैसो हा माथो जादों हारसिं थानो लुगैदों आं सोरां होनदों आङो बहा थांगोन नोङो जेरावखि थाङा जुरि हेल' लोगोफोर आगैमोन बयनिबो बुंनाय बायदि जोंबो भिडिअखौ लाबोबाय थानो नाजायो आरोना
आरोथ' नोंथांमोननि लाइक कमेन्ट्स मोनोबा जोंनि गोसोआबो ना जोबोर मोजां मोनो दिनै ओमफ्राय माथो नायनानैल' थाङो दिनै जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइकबो होलांनो हागैमोन लोगोफोर अब्लाना जोङो बांसिन मोजां मोनबावगौ मिथिबायना आरोथ' आंनि इउटुबनि गासैबो फेमिलिफोर आगैमोन आब'मोन आदामोन नोंथांमोननि कमेन्ट्सखौ फरायनानैबो आङो जोबोर मोजां मोनखायो दिनै दे अब्ला बयनिसिमबो लाभ इउ ओमफ्राय सोरां नोंलाय मोसानो रोंगोन ना रोङा दिनै मानोबा आरे बाबा सासे आगैया जि अन्थाव बाथाव रिकुवेस्ट खालामदोंमोन दिनै जोंनि मोसानायखौ नायनो होननानै बैसागुबा जाबाबो जायाबाबो सोरांजों आंजों स्राय मोसागोन दे